बिखुनजोनि न'आव फैनानै मोनजाबायथ' आरो हांसो बेदर ओरैनो हरलाय खनसे बाय होनहरदो दे मोसौ नै लोगोफोर जोंहा हांसो बेदरमोन ओमफ्राय संगासिनो दं आसला हाय खावखांनानै खिथिलाय एसे माने मेजेमखौ देखायगोन बेदरखौसो ओंखायनो आं मोननो लांसिगोनदां मिथिया माथो एरलाबाय थागो मेजेमब्रा मेजेम एथ' मेजेम दंखादोंमोन ना खोबदो मोनथियो होमबा गामसा गानलायलायनानै होदों माथो नोङो आंहाथ' मोनजायाबो जायाबो ओंखायनो आं फैयाखैबो फैदेराबो मोनजायाबो माने मोनजायो जाबालाय माथो सिङावसो हरदों बांद्राय सिङावसो नाङा बांद्राय सिङावसोबा ओरैसो थाङो बाहेरायावसो थाङोना ओंखायनो आं दहायनिफ्रायनो भिडिअबो लाबोआखै एसेबां उन्दुनो ओंखारदों मालाय उन्दुनायाव डिस्टार्बलै बाल दाहाय उन्दुनायाव खनसे देखायबावनो हांसो बिदाया नोंगौ सिथो जाबाय हा मा खोमोर दे माबा गुसुबो लगायदो डाइरेक्ट गुदुं हाया आं जोबथि गांदोंलै ओंखायनो हौवाखौ दै लाबोनो होदोंलां ओमफ्राय नै जोंहा हांसोआ जाबाय आयु जा कालारफुल गोथाव मोनामखादों दुन्दिया होबानो जाबाय आरो ओरैबायदि दोनथ' औ ओरैबायदि नायलाय मेजेमा थाव ओंखारजोबबाय मोनसेयानो जायो बुरजाखाना ओरैबायदि थाव ओंखारखादों गैथिबो न'निमोन फिसा जाजोबखाबाय ओमफ्राय दसे खोबना दोनफिनसै दुन्दिया सफाय जानोसै दै गुसु लगायखाबायना माबाखौ खोनाबाय अ थेंक इउ दै बिदोंमोन आङो दै लाबोना होबाय जा दै गांदोंमोन आं दुन्दियाखौ होनोसै आरो बै थासै सिखादों होनो हाया दुन्दियाखौ होबाय जा आसोला आखाइजों सिबस' बेकग्राउन्डआथ' नायजाखाया ओरैबायदि गोसोम गामिनिया बिदिनो जायो आरो गामिनिया माने बेबायदि सङो नालाय बनजों ओंखायनो बे माबाया इन्जुरफोरा गोसोम जायो उखुन्दै थांनाया आंना माबा केमेराया लाइटआ जोंबावासैब्रा बे जायाखै जाबाय जोंहा हांसो बेदर संनाया न'निनो हांसोमोन आरो मानैमोन ओमफ्राय आनै लाहानोबो एसे हरबाय दा दादिमोनबो फैगोन जाफैनो आंथ' जायालै आंथ' जाफेराखैमोन हांसो बेदरखौ खिन्थु दहाय बाबायाहाय बिदिनो मा होनगोनथाय बिदिखौ मा होनोमोनलै गांखं नामा हा फैबावला गांखंखौ सावदोंमोन विंग्सखौ ओमफ्राय बेखौहाय जादों आरोना ओमफ्राय जा टेस्ट मोनजादों नै साखिदो हा माबा लाबो प्लेट बेखौ लाबो सामसबो लाबफा औ है सामस लाबोबाय थानांला औ गोथांसो लांदों थरनैल' बाहायनो दोनसै आयौ होबावनि जाग्रो नायलाय संख्रिनि खोथा दङ संख्रि साखिनो दां खोनाफिनसै आं संख्रि साखिनानै संख्रि नांबाथाय खांसै आरो नै जोंहा आसला साखिदों बिदै लोंबा थै आं लोङा जा जबरदस्ति दौनो नागिरदों
Tunggu baik. Budi batal. नोंथाङा हांसो बेदर जानानै माबायदि मोनदों गुबुन नोङो जानो लुगैना खै बोसोर जाखोमोन बेचारा हांसोल' दावराव होनोमोन बियो जेबो जानो लुगैयाखै आं इसोर होनफ्लालायबाय ओमफ्राय बिखुनजोनि न'आव फैनानै मोनजाबायथ' आरो हांसो बेदर ओरैनो हरलाय खनसे बाय बाय होनहरदो दे मोसौ मानानै न'नि आइ जानो जेबा दांजागोन दे बाय बाय होनहरदो दे मा जानायावल' बेस्थ' है दोनदो दे बाय होनदो दोन जानायफ्राव डिस्टार्ब दाखालाम सोर मोखाङानो गोजा लाल किल्लासो जाजोब्बाय नोंहा लोगोफोर नै जोंहा दाउआ जि टुक्लुक्लु हाय जोंहा जियान बेटानि बेखौबो जानो फैनांगोन मालाबा दे बाय होनहरदो खनसे बुंला खारबायसो हनै जोंहा स' बाय बाय लोगोफोर नै माबाया मोनबाय हांसो बेदरा मोनबाय जोंहा मोसौ बेदर नङा दै हांसो बेदरसो ओरैनो गावा जाया नालाय ओंखायनो मोसौ बेदर होनफ्लादों हांसोसो जा हांसो मानै दंमोन नालाय नै नायनानै लाखा वाव खिन्थु आं जाया आरोना